Hello friend, ini आंनि birthday. आंनि birthday-आवनो आंनो केक बनायगोन. आंनो आंनि birthday केक बनायगोन. ओमफ्राय दा जों बाजार थांनो नागिरदों. ओमफ्राय सिगोन र'. मोनबायनो खा हाय. Hello friend. आं नोंनि बहुत गिदिर फेनथार. मानसि थैनाय मोनबाय. एला चकलेट जादो जानोबा लोगोफोर. Bukan kata laga gerubah. Kata laga gerubah. Seru. Oh, जोंनि ग्रुपनि नामा लोगोफोरनि ग्रुपनि नामा kata laga gerubah. Diantar bye. Nah, yang ini ice no follow. Apa? Ada. Mami थाखाय ya, ini आंनि थाखाय. Nah, बिनानावा सोर बिब' बायदि नुयो, ओमफ्राय बिब'खौ सोर बिनानाव बायदि नुयो. गोजौ जागोन ना? Sabu masih size lo propose kamu dulu. Sabu tuh size gaya. Zaili ni apa size? Bezi pun usah hayaki Zaili ni bina lah. Oh Zaili ni biwa. Oh size sana. Oh size ada bukan. Aku ni nak apa saya? Salah main ni mas, main nano. Lagi siapa nak kira? Nano siapa sama nak? Sama nak ke? Kau sama nak? Dengan bute unjiba ketemu mabung ini. Yang ke sauna. Zawakhै जोङो साइज होदो. जावदो आरो नोंखो. सिपियानो गैया जावनो. खदालबो गैया जावनो. आइफोरा माला दसमिटाव माबा चकलेट लांनि. जों सोंनांगो. अबाव ओइ मासे लांनो हागोन चकलेट. 20 टाका. माला नायदो. चकलेट. बेसे? Hah? Beसे ieu? Bisa ya? 20 rupees. Nah, ang naudungan 20. Birthday kali dia birthday cake बनाओ. Coba Pak, udah. Đi gan sulang ke ba? Mai dang le. Mazuna, makan lagi deh. Makan lagi deh. Kasih aku ikut dina tadi guys ini sigang deh. Nang apa deh? Kasih di lung bay, man di gang bay kok. Ang bor. Gunung siap lah. Đây, dia sikit dah. Masang dah gunung siap belum dah bisa. Yang mana favorite? Lap. Ma. Langsung baik. Sampai saya ketemu dia. मेरे पास 5 रुपया नहीं नाมันไม่ถึงถ่ายมาลดइखिनि लागलायเด้อธนาช็อกโกแลตเด้อทิ้งช็อกโกแลตช็อกโกแลตइंग्लिशช็อกโกแลตเด้อไต้หวันนี่ธนาเหมือนนี่มันเด้लोगोफोर जोङो दहायनो न' मोनफैदों ओमफ्राय माने लामा ससेयावनो मबाइला सुइच अफ जाना होदो आरो चार्ज जानानै एसेल'सोमोन ना ओमफ्राय जों माने फायनानै चार्जखौ होबाय होनानै ओमफ्राय आरो लोगोफोरा आरो बिदिनो बिलुनफोरखौ सुफुंगासिनो बिदिनो साजायगासिनो जों आरो ओमफ्राय केक बनायदो आरो ओमफ्राय केकखौ दा गलायनानै बेबि खालामनानै दोनबायबो जोङो सरि लोगोफोर नोंथांमोनखौ आं केक बनायनायखौ देखायनो हादियासै स' बेनि थाखाय सरि ओमफ्राय दा बिदिनो जानना दोङो आरो जानना होदो नै बेयाव केकआ दोङो बे माबा सारायनि सायाव संख्रिनि सायाव टिफिन होदो हानो मोनबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट बिदिनो दा होगोन बिदिनो बनायखांबाय बिदिनो दा मोननो दोङो आरो उननिफ्राय साला मबाइलानो सुइच अफ जाना दं केक बानायनायखौ देखायनो मोनदियासै दा 5 मिनिटसो नेनांगोन आरो फ्रेन्ड्स मोनाथारबाय ओमफ्राय केकखौ बनायखांबाय ओमफ्राय दा बिदिनो केकखौ देखायनो आरो आङो नै साजायनायखौ देखायनि लोगोफोरा साजायदो एफा एसां हाइफाइ नङालै स' फ्रेन्ड जोङो लोगोखौ लायनो थांनो नागिरदों लोगोफ्रानो रावबो फैयाखै ओइ नै र' हाय ज'नि जाथारबायलै फ्रेन्ड्स लोगोफोरखौ लिंना दा मोनफैबाय बा प्रिटि जाबालायो माखै दासो फैर' हायाखै फ्रेन्ड्स आङो आंनि केकखौ देखायनो आं बनायनायखौ देखायसै आरो एक्साइटेड मोजां जायाखैबा केक बनायनायाबो केकआ आं बनायनाया
खामना होदों ओंखायनो मोजां जादियासै थेव बनायनो मोजां साब नै बे पिंकनि लोगो दे खोनाबाय नै ला पिंकखौ नै बे गोजोनलाय माखौबो खोबना लादों नै सिगां बारायनि खोबना लालायबाय नै ला जारे मा 60 जायाबो मानसिफोरा नै ला थाङो So friends, today आं ओंखारबाय फ्रक गानदों मानसिफ्रा बाहेरायाव दङ नालाय बयबो मबाइल रावबोआनो गैया आंनि बार्थडे रावबो फैयाखै केक हानिसै दा मामिया Mabagnya ngay teman. Mana? Di bagus ngay. Making this channel. Mereka kamu sudah ada sungai sana. Mana? Semua. Takkan. Dạ này là nó sốc lên bên này. Ini kita siapa? Satu salah itu. Ini dulu. Bye bye लोगोफोर एसेनोसै आंनि बार्थडेआ दिनै स्पेशल बार्थडेआ केकआबो गोथाव जादों ना मोनाबो केकआबो जाजोबखादों मानसिफोरा जाजोबखादों ओमफ्राय मार मोजां मोनदों लकेल आंनियाव लोंबाय थाखागोन दोनखागोन थेंक इउ नाव थेंक इउ दा बाय बाय रिंसार फ्रामा आदा थेंक इउ प्रिति गयारि आब' थेंक इउ बड'लेण्ड टेक्न'लजि थेंक इउ दावगाफु बर' आदा थेंक इउ आंनो गिफ्ट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच